बताइए आपका सार आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आंनि प्रब्लेमा सार औ आंनाव फेटि लिभार बुहुद दंमोन आरो गेस आलसारबो जादोंमोन ओमफ्राय माने डक्टरनि मुलि जाबाबो हामनाय मोनाखै आङो ओमफ्राय दा आङो डक्टरनि मुलिखौनो जाथ'वासै आं 3 माह जाबाय बे दा प्रडाक्ट लानाया आरो औ औ बेयाव थानाया ओमफ्राय दा आं बुहुद मोजां मोनदों आरो बेयाव ओमफ्राय आंनि अजना 10 केजि खमायबाय आरो 70 केजिमोन 70 बुहुद केजि मोन प्रब्लेम दंमोन आरो आङो औ गेस ओमफ्राय आंनि कर्सआ बे मन्दिना ब्रह्मआनो मन्दिना ब्रह्मआनो ना अके स' मेनि कंग्रेचुलेसन्स दे माबोरै मोनदों गावखौनो आङोथ' दा बुहुद मोजां मोनबाय आवगायाव आङो माने देहाखौ आं मोजांखौनो मोनलामोन जाबाबो लोंबाबो माने सान्थि मोनलामोन आरो खालि माने आंनि बेरामखौल' आङो थाल लाफ्लांबाय थायोमोन आरो माने आं सुखखौनो मोनलामोन माने ए जेला आं बे प्रडाक्टखौ लादों बिनिफ्राय आङो लासै लासै आं डक्टरनि मुलिखौनो नै दा 3 मास कर्स जाबाय आङो दा गारनो हाबाय आरो डक्टरनिखौ नङाबा आङो वाह गेसनि टेबलेटखौ सानसेयाव 2 जायो आङो फुं मोना ओमफ्राय दा आं जेला बिनिफ्राय माबा हाबदों बिनिफ्राय आं दा लाथ'वासै आरो गेसनि टेब्लेटबो माने जेखुनु टेब्लेटखौनो डक्टरनिखौ इउस खालामासै आरो आङो दा बेजोंनो वाव आं मोजां मोनबाय आरो वाव वाव बेजोंनो वाव मोजां स' लाबाय थागोन दे सार बिराद आं बिराद बेजोंनो मोजां मोजां खौरां मोनदों नालाय आं नोंनो माबाबाय थागोन आरो